Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम चिफ मिनिस्टारनि आत्मनिर्भरनि सायाव बिग आपडेट सफैदों जे नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन माबादि आपडेट फैदों अफिसियेल जों बेखौ नायनोसै। स' बेखायनो Bodo Infoआव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लाबोन जाबाय नोंथांमोना स्किमनि आपडेट एबा साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन। स' लोगोफोर बिग आपडेट फैबाय राङारि अनसुंथाइ जायफ्रानोखि नोंथांमोना रां लानानै खामानि मावनो सानदों स' बिनि सायाव लेटेस्ट आपडेट सफैदों। स' बे आपडेटखौ जों नायसै दानिया गोबाव खालामा डाइरेक्ट जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव। दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनदों बिनि रेजिस्टार प्रसेसा जोबथ'बाय दाखालिनो जोब्बायमोन नोंथांमोना मोनदों 7 नभेम्बराव नाथाय बिनि फाइनाल फर्म साबमिटआ जाथारसिगोन नोंथांमोना मोनखादों जे डिसेम्बर 31 नि सिगांनि नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामनांगौ जेरैहाय कमार्शियेल एकाउन्टआ स' नोंथांमोना 31 डिसेम्बरनि सिगां खुलिनाय जानांगौ होनना बुंदों। स' बेखायनो जाय नोंथांमोना बे स्किम एबा लनखौहाय लानो गोसो दङ नोंथांमोना थाबैनो रेडि खालामखा मानोना 50% नोंथांमोनाहाय फ्रि मोनगोन साबसिडियाव नोंथांमोना मोनगोन आरो 50%खौ नोंथांमोनाहाय सुख'फिननांगोन आरो बे सुख'नायखौ नोंथांमोना सानसेयावनो सुख'नाङा नोंथांमोना बोसोर उनावसो नोंथांमोना हरनांगोन जेरैहाय इनस्टलमेन्ट वाइसआवहाय नोंथांमोनाहाय हरनांगोन दानफायाव 3,000 4,000 5,000 जेब्ला नोंनि बिजनेसा स्टार्ट जागोन अब्ला नोंथांमोना बेखौहाय हरनो हागोन आरो जायफ्रा बे रांखौ लानानै गाज्रि खामानियाव बाहायो एबा मुलाम्फा जाया अब्ला नोंथांमोना लस जागोन आरो जायफ्रा मोजां खामानियाव बाहायो बिथांमोनाहाय डेभेलप जागोन। स' जायफ्रा मोजां खामानियाव बाहायो बिथांमोनाहाय मुलाम्फा जागोन बैसोआ 28 निफ्राय 43 इयार्ससिम दा बिनि गेजेराव गोबां रेजिस्टार खालामबाय दा बे रेजिस्टार खालामनायावनो बबेयाव बांसिन खालामखो बबे क्लासआ बांसिन खालामखो बिनि सायाव मोनसे बिग आपडेट फैदों जों बेखौ दानिया नायनोसै फैदो आपडेटखौ। दा बे जाबाय मोनसे अफिसियेल आपडेट बेयाव नोंथांमोना मोनदों जे जायनि माने रेजिस्टार खालामबाय बेयाव बांसिन टप 3 फैदों अके स' टप 3 फैदों आरो बबे कास्टआ खालामदों बबे डिस्ट्रिक्टआव खालामदों बेसेबां क्लासआ खालामदों जों बेखौ दानिया नायनोसै। दा फार्स्टआवनो ओभारअल टटेल केन्डिडेट्सआ दङ नोंथांमोना 2,29,145 माने 2,29,145 बेनिफिसियारिस खालामदों नाथाय होगोन आसामाव 2L नो होनाय जागोन बेनिफिसियारिफोरखौ सेलेक्ट खालामनानै दा बिनि गेजेराव ओरैबायदिबो दङ नोंथांमोना मोननायनि चान्सआ दंखायो जाना जाबाय दा खायसे जास्ट रेजिस्टारल' खालामदों बेयाव फाइनाल साबमिट खालामा ओंखायनो जायफ्रा लानो गोसोथार नोंथांमोना बे लनखौहाय नोंथांमोना मोननायनि चान्सआ बारा जाबाय। स' मानोना लोगोफोर मोनदों जे नोंथांमोना 2 लाख बेयाव 29,000 मोनदों बिनि गेजेराव 2 लाखनो होयोब्ला अब्ला नोंथांमोनाहाय नैबेनि गेजेराव हमना ला 40%आनो लानाय नङा अके जायफ्रानोखि साख्रि नागिरगासिनो दं बिथांमोना लानाय नङा मानोना जास्ट अनलि रेजिस्टार खालामदों आरो रेजिस्टार खालामनाय लोगो लाथारनांगौ बेबो नङा गोसो। देन बेनिफ्राय टप 3आव लखिमपुराव बांसिन खालामदों 15,144 केन्डिडेट्स कामरुपआव दङ 14,748 केन्डिडेट्स दङ बरपेटा दङ 12,602 बेवहाय मोनदों। बेनिफ्राय जोङो चेस लेभेलाव बांसिन बेनिफिसियारि खालामदों 86,967 डिग्रियाव खालामदों 61,996 बेनिफ्राय मेट्रिकआव खालामदों 55,230 नोंथांमोना मोनदों एचएस लेभेलनि फरायनायफोरा बेवहाय बांसिन बे स्किम एबा लनखौहाय एप्लाइ खालामदों एन्ड बेनिफ्राय एसटी एससी ओबीसीआव पार्सेन्टआ जाबाय 64 खालामदों एन्ड जेनेरेलाव 35 खालामदों अके एन्ड बेनिफ्राय टप 3 माखासे सेक्टरा जाबाय सबसे बांसिना बेखौ सेलेक्ट खालामदों पोल्ट्री स' नोंथांमोननि दाउ फिनाय डायरी दङ गटारि दङ फिगारि दङ बे सेक्टराव बांसिन खालामदों आदार्सआवहाय एसे खम खालामदों नोंथांमोना मोनदों फिसारियावबो खम खालामदों नाथाय पोल्ट्री डायरी गटारियाव जायफ्रा खालामदों बेवहाय बांसिन कम्पिटिसन जागोन सिलेक्सन प्रसेसा दा बेखायनो जायनिखि नोंथांमोना खालामदों मोजां लाबानो जाबाय एन्ड मोजां खामानियाव बाहायबानो जाबाय आरो बिनि फाइनाल फर्म साबमिटआ थाबैनो जाथारसिगोन नोंथांमोननि गासैबो रेडिया फैथारसिगोन दा नोंथांमोना जास्ट रेडि जादो दा बेनो नोंथांमोननि माखासे लेटेस्ट आपडेटआ दायो बेनिफिसियारिया टटेल दङ 2,29,145 आरो जेब्ला अफिसियेल आपडेट फैबावो नोंथांमोना मोनगोन बड' इनफो इउटुब चेनेलाव।